जों बर' हारिया थानो जायगा मोना नामा जों बर' हारिया बिनिफ्राय खारा जों थागोन बावनो नोंथांमोनखौ आरोबाव खनसेबाव बे दिनैनि भिडिअनि गेजेरजों बे ब्रेन्डेन ब्लग चेनेलाव बरायबावनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना दायो बे भिडिअखौ नायनायनि सिगां बे दानि भिडिअ क्लिप्सआवनो नोंसोरो नुनानै हमनो हाखाबाय आरो बुजिखाबाय लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानो माने लोगोफोर बियो बिराद जोंनि बर'फोरनि थाखाय मोनसे दुखु गोनां बाथ्रा लोगोफोर मैयाहाय जानानै थांनाय जाथाय बियो जोंनि बर'नि गेजेरावहाय माने जेरावबो जोंनि बर'फ्रा बिदिनो खालामजागासिनो दङना लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानो लोगोफोर जोंनि बर'फोरनि गेजेरावनो लोगोफोर मानो बेफोरबायदि जाबाय थायो आलाय सिलाय आरोना जेरावबो होखार जायो मैयाहाय जादोंमोन बे जाथाया नोंसोरो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय इउटुबफ्राव माने फेसबुकफ्राव नोंसोरो नुखाबाय जानो हागौ लोगोफोर आं बेखौ बुंनो सानो लोगोफोर बे भिडिअसनि गेजेरजों अननानै लोगोफोर नोंसोरो सोरखौबा रायनाय सोरखौबा बखिनाय सोरबा सरखारखौ बखिनाय बेफोरनि गेजेरजों माने कमेन्ट्सफोरखौहाय गाज्रि दालि लोगोफोर जाहाथे आं नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ आं डिलिट खालामनाङा आं मैया नुदों माखासे सोरनिबा इउटुब चेनेलफ्रावहाय एबा सोरनिबा माबा फेसबुक पेजफोरनि गेजेरफ्राव माने निउसफ्रावहाय माने कमेन्ट लिरनायफ्रा ओरैबायदि अयथासार गाज्रि लिरो आरोना माने सोरबा बिब' थानाय बिमा थानाय बिफाफोर थानाय बेफोरखौहाय माने साना गाज्रि लिरो जाहाथे बेफोरबायदि दाखालाम लोगोफोर अननानै बेनो जाहैबाय लोगोफोर माने जोंनि बर'नि गेजेराव मानो थाखाय बेफोरबायदि जाबाय थायो जेरावबो होखारजायो आलाय सिलाय सरकाराथ' मावखागोन माने मावनाया माने आयेन बेरेखा हिसाबै माने सरकारनि रुल्स हिसाबै बेखौहाय मावखागोन माने मैया जोंनि चिरांनि 14 नं चिरां दुवारनि सिङाव थानाय सान्तिपुर एरिया उदालगुरि होनना बुङो हो लोगोफोर गामिया माने बिराद गुवार इयो हादाना बै उदालगुरि डिस्ट्रिक्ट नङा दे लोगोफोर माने चिरांनि उदालगुरि गामि बेयावहाय मैयाहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय माने बे जायफ्रानाखि जोंनि बर' बिमाफोर बर' बिफाफोर बर' फिसाफोर दुखुथियाफोर दुखुजों बुंफबनानै थानायफोर हा गैजायैफोर दखल खालामनानै थाफैनानै न' लुनानै थानायफोर बिथांमोननि न'फोरखौ मैया फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बुफाय बुसि खालामहैदों JCB लानानैहाय माने होस्रांहैदों आरोना लोगोफोर आरो होस्रांबालाय बहाथो थांबावनो बिसोरलायना लोगोफोर बिराद दुखु गोनां बाथ्रा जोंनि बर'फोरनि थाखायहाय जानो हागौ बियो मोनसे आयेन बेरेखा अब्लाबो बिथांमोना हा गैजाया नालाय हा गैजायैखाय दैफोरजों खुरखा जानायखाय न' लुनानै थानो हा गैजायैखाय बिसोरो बे एरियाखौ दखल खालामनानै थाफैदों आरो दा मैयाहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय SSB पुलिस आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोर ज' जानानै माने होस्रांहैदों न' बुफायहैदों गिर्जा बुफायहैदों बाथ्रा जाहैदों लोगोफोर माने बांसिन दुखु गोनां बाथ्राया बांसिन दुखु गोनां बाथ्राया जाहैदों लोगोफोर बयबो दुखु फोरमायदों माने न'फोरखौ बुफाय बुसि खालामलाबो माने गिर्जाफोरखौहाय माने बुफाय बुसि खालामनाङामोन आरो माने गिर्जाफोरखौबो बोफायदों ओमफ्राय नैबेहाय न' गंसे बोफायदों नै JCBजों बोफायगासिनो दङ नै न'खौ बिराद गाबलाबाय बेस्राफोर बिराद दुखुनांथावबो लोगोफोर बेफोरबायदि नुयोला दुखु मोनो आरो बियो गिर्जामोन बियो गिर्जाखौबो बुफायबायनो SSB फोरबो दंफैयो नै बिराद बुरजा गोबां दंफैथारो SSB फ्राबो दुखु मोनोलै लोगोफोर बेफोरबायदि नुयोला ना मा होनो लोगोफोर एकदमबारे आलाय सिलायनाय गोरलै गोलाम गोनां फिसाफोर गोनांफोर दङ नै खुदिया गोनांफोरबो बेस्राफोर माथो होनबावनो अन्थाव बाथाव नै गोरलैफोरबो दङ मावनानै जानो होननानै जों फैबाय आरो जों सावथालफोरखौबा होआ बर'फोरखौबा होयो बर'फ्रा मोननो मोन्थाय गैया नामा सावथालखौ थानो मोन्थाय दङ सावथालफोरखौ मानो होआखै गुबुन हारिफोरखौ मानो होआखै जों बर' हारिया थानो जायगा मोना नामा जों बर' हारिया बिनिफ्राय खारा जों थागोन बावनो जों खौसे जागोन गसंथागोन जों खारा जेरावबो जोंहाबो बाव मोननो मोन्थाय दङ
गुबुन हारिफ्रा आराम आलो गोजोन थानो मोनो जों बर'फ्रा थानो मोननांगौ अबाव गोजोन नांगौ बहा थांना जायबावनो बेसे बिदि सानबावनो बर'फ्रा दिनै साख्रि मोनथावना सेंग्रा फरायनाय गोसोआव दुखु मोनो लोगोफोर बेफोरबायदि बर' बिमाफ्राखौ माने आलाय सिलाय नुयोब्ला ना माने बर' बिमाफ्राखौ बेफोरबायदि माने बर' बिमाफोरनि मेगनाव बेफोरबायदि मोदै नुयोब्ला दुखु मोनो गोसोआवहाय जिउ दान होनानै जोङो बेयाव फैदों ओमफ्राय बेबो गंसेमोन नै गिर्जाया बेखौबो बुफायनाय जाबाय ओमफ्राय नैबेयावहाय सासे बर' बिमा आइजो माने गाबै गाबैनो दुखुजोंनो बे बिमाया नै मा होनो गोग्लैसोनानै थाबाय माने फिना हाबनानै सेस नै बुफायजोब्बाय गिर्जा न'मोन बे बर' बिमानि मेगनाव मोदै नुयोब्ला दुखु मोनो लोगोफोर मा होनबावनो बिदिनोसै बर'ने आलाय सिलाय बिदिनोसै जोंनि बर'फ्रा गोदोनिफ्रायनो दाबो जोबमा आलाय सिलायानो नोंगौ जोंनि सार्भेयावबो बिथांमोनहा माखासेफ्रा बुंदों जे जोङो लेन्डलेस मानसि आरो माखासेफ्रा नागालेण्डनिफ्राय फैदों धेकियाजुलिनिफ्राय फैदों आरो गोबाङानो बिनि बांसिनानो जोंनि लकेल ओनसोलनि मानसिफोर जोंनि रुनिकाटा सान्तिपुर बेंटल बे एरियानि मानसिफोर बिथांमोनहा बैफोर जायगाफ्राव न' बां मैखोमै दंखायो रायजो जाखानाय बिथांमोनहा बिसोरखौ जोङो मोजाङै मिथिखागौ आरो माखासे जायफ्रा धेकियाजुलि नागालेण्डनिफ्राय फैदों बिथांमोनहा गावसोर लेन्डलेस होननानै बुंदों नोंगौ जुदि लेन्डलेस थारैनो नंमारगौब्ला बिथांमोननि आवाजआ सरकारनिसिम सौहैथों सरकारा बिथांमोननि बेबस्थानि थाखाय बिथांमोननि पुनराय स्थापननि थाखाय बिथांमोननि जानाय लोंनाय थांनानै थानायनि बेबस्थानि थाखाय सरकारा जों खालामना होयो बेखौ जों सरकारखौ खावलायहरगोन नै बेबो मोनसे गिर्जामोन माने बियो NLC गिर्जामोन दा गावसिनि सिबिग्राखौ बिदि बुफायनायखाय बिराद दुखु मोनदों बेस्राफोर